हाग्रामाया गावनि समाव बर' हारिखौ आथिं सिङाव गाग्लिनानै दोनोमोन। हाग्रामाया 17 बोसोर बे बियाबनि सासे दैदेनगिरि जानानै बर' हारिखौ जे आथिं सिङाव आफाखि सिङाव गाग्लिनानै दोनदोंमोन। बर'नि गोरों गोरों सानसुमैफ्रा औवा हासुङाव सफा मुथेजाना दोनजादोंमोन। बै समाव जोंनि बर' इन्टेलेक्सुवेलफ्रा औवा हासुङाव सफ्ला मुथेजानानै दोनजादोंमोन। बे इन्टेलेक्सुवेलफ्रा दिनै ओंखारबोनो हादों। थुनलाइ आफादा दिनै उदाङै हाबा मावनो हादों। बर' गासैबो गौथुमारि आफादफोरा उदाङै हाबा मावनो हादों। सरासनस्रा सुबुंफ्रा बुंनो हानायनि जेबो मोन्थाय मोनामोन। नाथाय रमद बर'न Uppl सरकार फैनाय लोगो लोगो गासैबो उदां जायो। मिडिया हिसाबै बुंनायनि मोन्थाय मोनो। मोनफ्रोमबो हारि माहारिया उदाङै ओंखारबोनो हादों। बर'नि गौथुमारि आफादफ्रा उदाङै हाबा मावनो हादों। बे बाथ्राखौनो बुंदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि बर'न बसुमतारी बिथाङा। थारैनो बिपिएफनि 17 बोसोर सरकारनि थासारि आरो दानि Uppl खुंथायनि 2.5 बोसोरखौ रुजुदों बर'न बसुमतारी बिथाङा। नंगौ, जाय समाव सरासनस्रा सुबुं आरो गोरों गोरों सुबुंफ्रा बाथ्रा बुंनायनि सुबिदा मोनामोन, बेफोर गासैखौबो दिनै रमद बर' दैदेननाय Uppl सरकारा उदाङै बुंनो आरो हाबा मावनो सुबिदाखौ होनायखौ फोरमायदों बर'न बसुमतारीया। दिनैनि हाबाफारिया Uppl दोलोनि लिडारशिप ट्रेनिं बा लिडारशिप मिटिं। बे जथुम्मानि गेजेरजों जोङो फैगौ 2024 मायथाइनि पार्लियामेन्ट बिसायख'थिनि थाखाय जोङो जानजि खाफ्रानायनि मोनसे जथुम्मा। गतिके दिनैनि साना जों जे क'क्राझार बियाबावहाय MP बा पार्लियामेन्ट सिटखौ देरहानो हागोन, बे थांखिजोंनो जोंनि दिनैनि हाबाफारिनि जागायनाय। बेसेबांसो मानसिफोरा बेयाव थुबुर जमा जादों? बेसेबां माने जोंनियावहाय टटेल 420 प्राइमारि दं। बेनिफ्राय गासै 10टा जिल्ला दं। बेनिफ्राय जोंनियावहाय 40टा ब्लक दङ। बेनि गासैबो वुमेन इउथ सेल, गासैबो सेल आरो पेरेन्ट बडिनि दिनै बेयाव जथाय मोनसे जथुम्मा। बे समाव जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों माखासे जायगाफोराव दासिमबो हानि पाट्टाखौ मोनाखै होननानै। बेनि सायाव नोंथाङा मा? बे कुइसनखौ हाग्रामानावसो सोंनांगौ, मिथिबाय? हाग्रामाया 17 बोसोर बे बियाबनि सासे दैदेनगिरि जानानै बर' हारिखौ जे आथिं सिङाव आफाखि सिङाव गाग्लिनानै दोनदोंमोन। दिनै जोंनि समावहाय मानगेरा रमद बर' बिथांनि दैदेननायाव नोंथांमोनाबो मेडिया जानानै बुंनो हानाय मोन्थायखौ मोन्दों। साफ्रोमबो जाथि जनगोष्ठिया अपेनलि ओंखारबोनो हादों। बै समाव जोंनि बर' इन्टेलेक्सुवेलफ्रा औवा हासुङाव सफ्ला मुथेजानानै दोनजादोंमोन। बे इन्टेलेक्सुवेलफ्रा दिनै ओंखारबोनो हादों। थुनलाइ आफादा दिनै उदाङै हाबा मावनो हादों। बर' गासैबो गौथुमारि आफादफोरा उदाङै हाबा मावनो हादों। बेनिख्रुइ साबसिन आं दसे उनाव धामाका होनो, आं नंखायनो दहाय बुंदों, आं सिगाङाव मिडियायाव होना आंखौ बुंनो होग्रो होननानै। मा सोंनो सोंबाय था। चिराङावलाय हाग्रामा बायदि दंफां सिखाव, मुन बायदि बिबोनां दंफां सिखावनि थुलुंगानायावसो जादों। मानोना चिराङाव स्पेसियेलि आंनि एगेन्स्टआव बिपिएफआ नांना दं नालाय, बेवहाय खाम्फा, मुन आरो हाग्रामाया नांथाबनानै दङ। खिन्थु बिथांमोना साक्सेसफुल जानो हाया। लावआ जेसेबांखि फिथाइ थायानो मानो बिलाइनि सिङाव थाखायो, जों बिलाइ बिसोरो लाव फिथाइ। दिनैनि मेलनि गेजेरजों गोदान थांखि लादों नामा? जोंनालाय जेब्लायबो थांखियानो गोदानखा, गोजाम थांखिखौ जों लाखाया। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।